सुतैजानाय टयलेटनि बेबस्था करी खिजानाय करी जे उइ तंमानि जों अमो जोंनि मयालनि हयते हदानि हयते जों तेसा एप्रोच मा खालिनाय एडमिनिस्ट्रेशन कारण आंनोबो जोंनि जमातिया जे आंनो मन नसिमा सौ आगिरो बोसोर सालाया बनो आं सिया आं पोजिशनाव सवै सीएम नि पोजिशनाव सवै फार्स्ट गरिया मेला गरिया उत्सव उनफ्रत आं माने उंदर खसी हमनि आफ्रत चिलिया किंतु नेक्स्ट ईयर 2022 नि जेफ्रो गरिया एप्रिल लो उंगो आफ्रो के आं चिनि हदानि तांनाय नो मासाका ता स्पेशली चिनि दा जुति जमातिया हदानि जे बननो मासावो दा पदनो मासावो बरबाय बिसा तासो तंगो मानि जे प्रफरनो जे बरनो मासावो दारा निरबो बैनिले गोबां मा किसा प्रोग्राम केसे सालाय फैयो चिनि हदानिले जमातिया हदानिले आसो गरिया फेस्टिवल कतर पालाय दं खांलायो गे चिनि एडिसिओ बो सालाय फैदि हाय हेदे मासाव गे बनि परेसि माने आगिरो वे एडिसिओ साजाय नै थाकाव गे साजाय नै ओबो रजाया इखना आं आपरो चालौनाय न रया हिसामनिया साजाय नै बागै न रजाया बो इखना सावनि बो नाङो दिनै जों अरने अरो बहायनो डीएम अंथों वीडियो अंथों बेसे अप्रोच काहा खायो जों फलप खायमा तनाय हायति इसा जों से अकरा रक सानाय रक साइथाव आगि निसिनिनो जे बोसाबो जे कानाय सि दुध मानंको दुध मासा कोफु दिनै बोसासासे काय हंगे माने दुध खांजाया पावरा थं हि बुमा सासि बुमा हंगे चिनि बागै जतनि से माने बोसानि बागै कतरको काहाको हनै जों चंजा माने बरक चिनि बुमा सासि काय हंगे आइ सामरो तांगै तंग्रा हायसि तंग्रा सुन आइ हनो गे जों जमातियानि हदानि इंगै मोबाइलनि इंगै जों डीएम अंथों जत लाइन डिपार्टमेन्ट जों अमत मतमा खायनि ना अमाहारावबो जों एप्रोच मा खायने चिनि एडिसिन हयतिबो जों साथारैनो दंबो बसकाङावबो जों अमनिसाय हांग्रायतेनि सिगांसाय जों तमा खायमा तिनि जे बाथिंगाट सालायमानि बाहेरावनो जों चेष्टा खायनाय फुलफिल खायनाय हाय हिने आं मेरनि बसकाङावनो सावै थाङो जे नेक्स्ट अमाहाय पूजा फोरंगे जों माहाय गोनां के खायमाना जा नेतैबो चिनि जे और जागावो जे प्रत्यक्ष गवर्नमेंट ने फैसिलिटी नाय तीर्थ जाति रोतैसा फांनाय कोनाथि रोतैसा फायनाय हंके बिनर नं माने जेमन पहिलाव खना माने चिनि जमाते हदासि साक्राङाव माने अमाहाय के मेला रोतै गराव तीर्थ मेला रा किन्तु तावो गवर्नमेंट ने प्रशासन थांफायो बिनि माने ताम हसनाय चिनि मोखां सलियारसि पुरा कब्जा खायफैहा आंवान माने के चिनि अमो दागमराबो जदि अमाहाय के उइ थांप्रो चिनि मोखां सलियारवल कब्जा खायहांके व्यवसाय वाणिज्य चिनि आनि दादा कलाई ऑडिटर साइथांखा अमो काचे व्यवसाय वाणिज्यनि प्रतिष्ठान उइ माने उलो सुदु तीर्थ जात्रि सिमि फायांनाय आफ्रनो बिजनेस खायनायरावबो फायनाय जे अरनेव मल्टी फैसिलिटी नि अमरो को हाके पब्लिक बो फायनाय मिनि तामसने बिजनेस खायनि बागै बुबैनाय ने इमे आफ्रो जाति बैनि यागो सौयाना तै कारण चिनि अर जागा गानासा अरनिव व्यवसाय खायनि बागै बै पूरा कब्जा खायजाने जोंथे अरनिव उल्टा माने बरनि वरनो तुम चार्ज रवै अम माखायने जाति अमहाय इंयाना तै जोंबो चेतना मा तंनाय हायजि चेतना करैनि बागै नोजों आसो माने चिनि हा हि होय तंफाने आसो कलै मा तंमाने जों चेतना मांनाय जों एजुकेशन तेबो कम्पिटिशन मा तंनाय आनसे सिगां सानाय जतो साका जों बाहायके बैनिसाय रंजाक बैनिसाय सिजाक नंनाय सुदु स्कुलनि कारिकुलाम न परीक्षा आं स्पेशली स्टुडेन्ट न सानि मुसु अरनि मा फाराक तो तंगनो नि जेन बसानो बाहायके गाहाम के बैनिसाय सिजाक कोखे परे रमाना अमसों मा साखानाय तानि के ता नि दुनिया का कम्पिटिशन नों वा सुइता तंनि जे आनि बसा 80% मार्क्स माहा बसकांगो बैनिसाय गोबां को माफिनाय सुदु मार्क्स सिनि याकाबो नलेज बसि जतनि से नांगौ हायजि नों ताबो फनो सिजा नं रंजालनि बाङै अपरचुनिटी गोबां मा दंखौ हायजि
tawa sodi je chini mana ani besaro sakri maya hengke mai masalia bahai chini ya sakri ni sai betai buka hamko opportunity जों ताबो बुखाइमा खजरी सिजा जों जाहके जों ओ जागा समे ने बांसे सरकारी चाकरी मानाय तो लायो बिनि रावार बागान रानानि बागै मानाय तो अमहाय गे अमसिनि बागै माने ब्ले चैलेंज छाछि जोंनि ताबांनि टोटाल प्रजन्मनि बागै आ जागा जों दिनै ड्राग बाय गदालै दङ सब नंलाय केफेइं लाय दङ जोंनि जुबाव अमहाय के तो आनसि जोंहा सानाय छाय थांखा जोंनि जेनेरेशन नो जों ताबं निचै तैबो आपग्रेड खाइमा फनाय नैनि मोबाइल एप सासे नों आपग्रेड खाया इनके चलिया थांबाय फेसबुक यूट्यूब ट्विटर नों आपग्रेड खाइमा दङ डे टु डे इवन नैनि सफ्टवेयर मोबाइल नि नों काचे मोबाइल सेट ना हाके माने 2 मास 3 मास पर हाय आपडेट खाइमा दङ हाय के नैनि मोबाइल स्लो ngै थाङो स्मार्टफोन फानों नैनि आईफोन फानों नैनि कम्पिउटार फानों नों अपडेट खाया माने बसलिया ngै थाङो स्लो ngै थाङो के जोंबो स्लो मिया जा जोंबो साराव आगे निसिमि जों बुरा बुरिनि कक खानाय फाय जे तामसने बुफा 12 मन गोसा 13 मन अ खानामोन जों बुफा 12 मन गोसा 13 मन मा बाथाया ताबो 25 30 40 मन मा सौने आजके सिसिनि बोसाराव ताबो नि जुगति नि माना जे अमा हायजा के जों बसकांगो चिनि बोसारावनो जों आगाव रोनाय बागै मासा पेवलायने दिनै आं पाइथागो अमनो सानायनि मोसौबो जेहरो कोना थि फायनाय दं जतनो फायनायनि हायखे गाहाम गोरोंखे किफिलै मा थांथों नेक्स्ट बोसोर जों